भुटानाव जइन जादों? एक्सुवेलि आं सिगां बिपिएफ सारा जेब्ला दंमोन, अब्लानिफ्रायनो आङो सारजोंनो मोजाङैनो खामानि मावबाय थाखानायखा। बेनिफ्राय आरो नै दा सारा जेब्ला बिजेपियाव थांदोंमोन, बिनि गेजेरावहाय आङो ओरै इउपिपिएल, ओरै बिपिएफ नङाब्लाबो ओरै थांनाय ओरै फैनाय जादोंमोन। गोनो गोथो जानानै दिनै आं सारखौनो सुलु लाबाय थानानै सारजोंनो थाफाग्रा माखासे आंनि लोगो दंखायो, आं नामखौ बुंला, बेखौनो आं कन्टेक्ट लायै लायै लानानै दिनै आङो सारखौनो आंनि न'आवनो आं लिंहरनानै आं मोजाङैनो माखासे आंनि लोगोरि मदद होगिरि, जायनाखि आंनि खिबुआव जिरायनानै दङ, बिथांमोनखौ आं लानानै दिनै आं मोजाङैनो आंनि न'आव सावरायलायदों आरो बेनो जानानै थागोन। आंबो सारनि जानानैहाय आङो बैसोर मानसिखौबो लाफानानै फैगौ सेप्तेम्बर दानाव जोंनि झारबारि रल नाम्बार 2 माबायावहाय भटार काउन्टारावहाय हाबनानै बयखौबो सारनि नैबे जों दा खर'आव गाननाय बा गोदोनायाव माला गाननाय फट' बिबारावहाय आं भट होनायखौ आं साखाफारा जानानै लाना थांगोन। जाहाथे माने आं सिगांनिफ्रायनो बै समाव आं सारजों मावफैयोमोन, मावनानै फैदोंमोनब्ला सारा दुखु मोनोमोन जे माने मानसिफ्रा सायावल', ओजों सिङाव गैया। लिस्टआ रिजाल्ट नुयोबा नुजोबखायो, सारा दुखु मोनोमोन। आं बेखौ सिगाङावबो सारजों सावरायबाय थानो मोनखानायखामोन, नाथाय आं दिनै खालामला। आरो आं मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन जे माने दिनै सार। आं बेखौबो फंसे खोथा बुंनो नागिरदों। एक्सुवेलि आंखौ जेनेबा बे गामि ओनसोलावहाय जोंनाव बारा रोंगौथि मानसि गैया। दिनै कानुन सासे दङ, बिथां बिसन दङ, आं दङ, जों साथाम साब्रैया गामियाव रोंगौथि गोनां। जोंखौ एसे मा खालामो, दस्रा एगेन्स्ट पार्टियावबो बिराद मा खालामो। ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो बेखौहाय जोङो एकदम माने कन्ट्रल लासेयावबो लानानैबाबो आं लोगो दिगिजोंहाय कन्टेक्ट लानानै दिनै सारनि मानसि लोगो दिगिजोंहाय आंनि लोगोफोर दंखायो, बेखौ लानानैहाय आं दिनै सारखौ लेंहरनाय जादों। आरो बिनिफ्राय आंहा दिनै फाइनाल दिनै आं नोंसिनि सिगाङावहाय बा दिनै मिडियानि सिगाङावहाय आं फोनांबाय, आंखौ बयबो नुसिगोन, आं सारनि मानसि। आरो रावबो मानसिया आंखौ दिनैसिम दस्रा पार्टियाबो दा खुलुमफै आरो दा बुंफै, जेबो दा खबरबो दाला, आं सारजों थागोन, सारजों थागोन, बेनो आरो। नोंथांजों लोगोसे साबसिन दिनै आंजों लोगोसे आं गामि 23 हरदों। 23आवहाय न'खरसेयाव आं सासेल' लादों, खारन बिसोर कय एकजना इउपिपिएलनि दङ, कय एकजना नांगालनि दङ। खिन्थु आं बेखौ न'खरसेयाव सासेल' लादों। बिनि गेजेरावहाय न'खरसेयावहाय सोरबा साथाम दङ, सोरबा सानै दङ, सोरबा साब्रै दङ, बेहाय बे भटार लिस्टआवहाय थागोन। आरो बेखौ आं उनावहाय हरगोन, जेब्लानाखि सारा आंनो इनफर्म हरो, अब्ला आं बेखौ बुंनानै दिनै बेसेखिनियाव आं बुंबाय। ओमफ्राय आंखौ दिनै मिडियाआव नायनानै बयबो साफ्रोमबो खोनानानै आंखौ रावबो आखाइ दाफैसै, आं सारनाव थागोन, आं सारनिनो जानानै थाबाय थागोन। आरो दस्रा मानसिफ्रा आंखौ आखाइ आथिं दा खुलुमफैसै, रावनिबो आं बोजबनायखौ लाला, आं सारनाव थाखासिगोन। सोद्रोमाफोरा जइन जादों, बबे दोलोनिफ्राय फैदों आरो साबेसे? बिसोरो थारमाने सिगाङावहाय जोंनिनो बिपिएफनि खाजोबमोन। बिथांमोना गेजेर खन्द'आव आंनिनो बिराद मावथिफोरमोन बिसोरो। आं बे गामियाव गोदोनिफ्रायनो फैबाय थाखायोमोन आरो दहायबो बैयाव आङो सालगुरियाव बिथांमोनाबो आंनिनो मावथिखाजोबमोन। नंगौ सार। गेजेर खन्द'आव बिसोरो ओरै जालाय ओरै जालाय जादोंमोन, गेजेराव दंथ'योमोन। दा बिथांमोना सिगाङाव आंखौ मोनखानाय जेब्ला बे सारजोंनो थांफिनसै होननानै बिथांमोना आंखौ खावलायनाय बादि फैनानै आं दिनै बिसोरखौ जयनिं खालामफैदों। नंगौ सार। गासिबो बिपिएफनि खाजोबमोन। साबेसे जाखो? दिनैथ' टटेल न'खर हिसाबै 80था जाबाय। दा मानसिया बुरजा जाबाय। नैबे दा बेयावथ' बे गामियावथ' निज्लागुरियावथ' गासै 37 न'खरल' दंखायो। दाबो 23 न'खरानो फैबाय। फैबाय, नंगौ सार। आरो बाखि गुबुनाव थाथ'बाय। सालगुरियाव दहाय माबा दाथै माबा 35 न'खर, टटेल 100नि बारा जाबाय मानसिया दिनै जयेन जानाया। सासे सासे फैदों, फैजोबाखैब्लाबो सोरबा हिनजावा फैनो हादों, सोरबा हौवा फैनो हायाखै, सोरबा हिनजावा फैनो हायाखै, हौवा फैदों। बिदि फैयै फैयै दिनै मथा मथि माने 150नि एबाब दिनै जयनिं जादों। आरो झारबारि बे प्राइमारिनि आन्दाराव दा बेफोरखौ नायनानै दिनैनि जुगाव, दानि दिनाव जोंनि गासिबो जेसेबां राजनितिक दोलोआनो गोदै गोदै बाथ्रा बुंदों, रायजो राजा दाना बयबो बुजिनो हाबाय। हाबाय। मिथिनो रोंबाय, जानला मोनला बुंबानो जाया। मानो होनब्ला दा जुगा थगायनायनि जुग नङा। मानो होनबा दानि गथ' गथायफ्रा गोदोनि अन्थाइ देनानै अर फोजोंनाय जुग नंला, दा मडार्न जुग जाबाय। दा बे जुगाव मबाइलाव सेरबानो गासिबोनि जिनिसखौ नुजोबो। डिजिटेल जुग। दा एकदम कंग्रेसा मा मावबोदों, बिजेपिया मा मावबोदों, बेखौ नुजोबखायो। दा बेखौ नायनानै दिनैहाय गासिबो रायजो राजाफ्रा बिजेपिखौनो मोजां सरखार होननानै, जिहेथु बिजेपिया गोबां मा होनो गरिब दुखियाफोरखौ बिसोर थांमोना नायसनहरो। दिनै पिएमवाइआव होदों, बिजेपियानो होदों। फ्रि माइरं होदों, दिनै बिजेपियानो होदों। गासिबो। अरुनदय होदों, दिनै बे बिजेपियानो होदों। गासिबो होजोबदों। आयुष्मान भारत कार्ड, पिएम केस वाइ आरो गोबां गिदिर गिदिर इनस्टिटिउसन, आइआइटि, आइएमएम, मेडिकेल कलेज दिनै आसामाव गोबां जानानै थांबाय। आवगायाव गंनैल'मोन, डिब्रुगड़ आरो गुवाहाटि, दिनै 14खान जानानै थांबाय। जोंनि बिटिसिआव मोनब्रैल' डिस्ट्रिक्टमोन, दा मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय। दा बेफोरखौ नायनानै गासिबो जोंनि बर' बिथांमोना साननो हनो गोरोंजोबखा, बुजिजोब्बाय। ओंखायनो दा बिथांमोना दिनैहाय आंजों गावसोरनो लेंहरनाय लेखा आं दिनैहाय बिजेपियाव बिथांमोनखौ जयनिं खालामबाय आरो बजबनानै लाबाय। आरो मानसिफ्रा एसे प्रपागान्दा खालामनानै एसे आंनि नामै मुं सुनो नागिरो गुबुन गुबुन दोलोफ्रा, थारमाने राजिब बांगालालायनो माने बिजेपियाव टिकेट मोना, बेफोर बाथ्राफ्रा नंखाय। दिनै आं अस्थ' टिकेट मोननायखायनो, आंनो होखानायखायनो आं दिनैहाय बिजेपिनिफ्राय दिनै आं बेबायदि जयनिंखौ लाबाय थादों। मानो होनोब्ला नङाबा आं मानो दरखार दं? आंना 100% टिकेट मोननाया खाथां। उनाव सोरजों गेलेयो गेलेयो बे उननि बाथ्रा। आरो बेखिनिखौ बुंबाय। आसा खालामदों बे बिथांमोना जाहाथे गुबुन दोलोनि गोदै गोदै बुंनायाव जाहाथे फिन गिदिंनानै थाङा, बेखौबो आं बिथांमोनखौ खावलायखाबाय। बिथांमोना खोथा होदों, जेरैखि जाया नोंथांनो जों भटखौ होगोन होननानै बिथांमोना आंखौ खोथा होबाय। आरो बिथांमोना रावबो सिनाय नङा, आंजोंनो आवगायाव मावफाजोबा बिपिएफ दिनाव। बेखिनिखौनो बुंबाय आं। बेयावलाय नंगौ सार।